दुलाराय गुदि बर' फोरोंगिरि गौथुमनि गा 50थि बोसोरारि खुंथायखौ फैगौ डिसेम्बर दाननि 13 आरो 14 अक्ट'खालि उदालगुरियाव खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। दा बे खामानिखौ मावफुंनो थाखाय जोंनो बेवहाय उदालगुरियाव मोनसे रिसेपसन कमिटि बानजाय आफादनि मावफानांगौ जादोंमोन आरो बेखौ दिनै जों उदालगुरि जिल्ला कमिटि गुदि बर' फोरोंगिरि गौथुमनि जिथु पार्मानेन्ट अफिस बेखौनो अफिस हिसाबै लानाय जाबाय आरो बेखौनो दिनै बेखेवबाय जिहेथु बे दुलाराय आसामनिनो कनफारेन्स जागोन आरो जोबोद गोगोम जागोन। बेनिखायनो बेखौ जों गाजा गोमजायै खुंनानै बोरैहाय साक्सेस खालामनो हायो बेखौ बिनि थाखाय खामानि मावनो गोनां दं। बेनिखायनो जोंहा बे सिरियास मोनसे बिबान। इतिमধ্যे जों बानजाय आफादखौ दाखांबाय आरो दिनै बे बानजाय आफादनिनो मावख'आव जों बेखेवनाय जादों। जिहेतु जोंहा बेयाव गोबां खामानि मावनो गोनां जागोन। गोबां जों जोंनि मावख' हिसाबै बेयाव मेगाजिन एडिटरफोर फाइनान्सियेल साब कमिटि बेनिफ्राय गुबुन गुबुन साब कमिटि दाना लाखाबाय। बिथांमोना बेयाव फैनानै सम सम सावरायलायनाय बायदिसिना मेटेरियल्स कालेक्ट खालामनाय जगाजग खालामनाय बे गासै बाथ्राखौ बेनिफ्रायनो जों सालायनाय जागोन। बेनिखायनो जों आसा खालामदों जोंनि जिखिनि गुदि फोरोंगुरु बिथांमोन दं बिथांमोना बेवहायनो जायफ्रा दायित्व मोनबाय रिसार्च कमिटिनि बिबानगिरि हिसाबै बिथांमोना सम सम बेयाव फैनानै हायोबा सानफ्रामबो क्लास बायखांनानै बेयाव नुजाथि फैनानै सावरायलायनाय खामानिखौ मावलांबा जोबोद मोजां जागोन। आसा खालामदों जों उदालगुरिनि रायजो राजाफ्रा फोरोंगिरिफोरनि बादैबो जेसेबां रायजो राजाफोर दं बिथांमोना जाहाथे हेफाजाब खालामो बेखौनो खावलायदों। खारन बेखौ साक्सेस जाहोनायनि सायावनो उदालगुरिनि नाम बदनामनिबो बाथ्रा फैबाय। जों मोजाङै जाहो लोंहो माखौ बे कनफारेन्सखौ मोजाङै खुंहोनो हायोबा बे जोंनि थाखाय मोजां जागोन। जों बाख्नायजाथाव जागोन आरो जुदि बेखौ जों फेलें जायोबा जोंहा जोबोद लासिंसिं जागोन। बेनिखायनो उदालगुरिनि मान सन्माननि बाथ्राखौ साननानै फोरोंगिरि बिथांमोननि अनगायैबो जेसेबां जोंनि उदालगुरियाव सांग्रां सुबुंफोर दं गोरों गोराफोर दं बिथांमोन साफ्रोमखौ आं खावलायदों जाहाथे बे कनफारेन्सखौ साक्सेस जानायाव बिथांमोनाबो मदद आरो हेफाजाब होयो। सासे एमएलए सासे मा साजेसन होगोन माबायदि खुंनायनि हेफाजाब होगोन फाइनान्सियेलि? जों पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै रायजो राजाफोरनि हाबाफारिफोराव हेफाजाब होनायाथ' जोंनि बिबानखा। बेखिनिखौ जों दा फाइनान्सियेलि मारै हेल्प खालामनो हागोन हाया बेखौ नायनोसै जेसेबां हायो हेफाजाब खालामनो नाजालांसै। खिन्थु फाइनान्सियेल सापर्ट खालामनानै दल' जनानै थाबाबोथ' जानाय नङा। जिहेतु जों पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ बेनिखायनो रायजो राजाफोरखौ जगाजग खालामनानै बिथांमोनखौबो बे कनफारेन्सआव जाहाथे बोरै हायो थाखा फैसाजों हायोना हाबा हुखाजों हायोना बायदिसिना मददजों हायोना साजेसनजों हायो बेखौ साक्सेस जाफुंनो थाखाय बाहागो लानो आं खावलायगोन। इतिमধ্যे जोंहा फोरोंगिरिफ्रा थागथियारि जानानै दंखायो जानजि खाफ्राखाबाय जे जिखुनु उपायबाबो जों बेखौ मोजाङैनो जाफुंहोगोन होननानै जोंहा साब कमिटिनि गोबां बिबान होखाबाय। साब कमिटिनि सोद्रोमाफ्रा जोंनि फोरोंगिरिनि अनगायैबो गुबुन बिफानफ्राव खामानि मावनायबो दं। जोंहा फटेन बिथाङाबो दं। बिथाङा जुदिও फोरोंगिरि नङा अब्लाबो दिनै मदद खालामनो दावगाबोदों आरो बिदिनो गोबां दं बिथांमोना दावगाबोगोन। आरो बिदिनो जोंनि उदालगुरिनि जिफोर सांग्रां नोगोरारिफोर दं गोरों गोराफोर दं समाज सिबियारि गोबां माबाफोर दं सुबुंफोर दं बिथांमोना गासैबो हेफाजाब खालामगोन आं खावलायदों।